नोंथांनिसिम जासिहरग्रोनाय जाबाय। आङो दायो जोबोद इन्टारेस्टिं भिडिअ लाबोनो नागिरदों नोंसिनो। बे जाहैबाय जोङो दाख्लै स्टुडिय'आव हाबहैदोंमोन लोगोफोरजों लोगोसे ज'नो मोनसे जोंनि ग्रुप दं नालाय टिम्स गस्पेल टिम्स, आरो जोङो दा बेखौहाय गुसुङै नोंसिनो भिडिअ हगारनो नागिरदों आरोखि आं नै दायो। बेखौ नोंसोरो खोनासंनानै लादो। ओमफ्राय बेजों लोगोसे आङो फिसाजोजों बेरायनाय भिडिअ आरो बेखौबो लाबोनो नागिरदों, बेखौबो नोंसिनो देखायनो नागिरदों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो कमेन्ट शेयार खालामनो दाबाव। हाय वसा, हाय हाय दे हाय दे। आङो दायो बरिं मोननायखाय आंनि फिसाजोजों बेरायगासिनो जोङो लामायावहाय। जोङो दा बै साहा न' मावदों नालाय गय बारिनि साहा, बेवहाय जोङो नायनो थांनोसै जों फिसाजोजों आंजोंहाय। जों लामायाव बेरायदों ने बरसा? जों लामायाव बेरायदों ने? जोङो नै गय गायनो हाखर जावजेनबाय ने? हाखर जावजेनबाय गय गायनोहाय नै हाखर जावजेनबाय नै गय गायनो जोंनिया। दै फैबाय दै जोङो नै टमेट'आबो मोनगासिनो दङ नै। जोंनि टमेट'आबो मोनगासिनो दङ नै। न'आव जानो एसे गायथेबनायनि टमेट'आबो नै गोमोन गोमोन मोनजेनबाय, जाथाव जाथाव नुजेनबाय नै। इयावबो मोनबाय, बैयावबो मोनबाय, ओरैबो मोनबाय। गय बारियाव गायसाबदों एसे जासाबनो ने बरसा? ओरै थांनांसिगोन आयंनिजों। ओरै फैदो। गोलैयोलै गोलैयो। नों फाथै जानायसै? दे गोख्रैफैदो, खानानै गोख्रैफै दे। एम्फौ थायो ओरै जानो नाङा, सुनांगौमोन। फैदो दे दे। ओरै थांनांसिगोन नै जोंनिया टमेट'आ नै ओइद आरो गोलैयोलै गोलैयो। ओरै थांनांसै आयंमोननाव जोंनिया नै टमेट'आ। थाबाय थौ। ओरै थाबायदो आयंमोननि न' लुनायखौ नायनोसैलाय, बैयाव न' लुदों नाय, बैयाव न' लुलादों, थिं दोगासिनो दङ नै। ओरै फैदो। औ दे खनना लाबोदो दे, खननानै सेन्देला गबाय नोंनिया। आयै दे लामायाव गानदो दे, लामायाव गानदो। हाजो हाला दैमा दैसा बेसेदि समायना फोरबो नोंनि सोरजिनाय नैबे फैलाव बुहुमा। फोरबो नोंनि बे सोरजिनाय नैबे फैलाव बुहुमा। मिउजिक भिडिअ खालामनाय जागोन आरो बेखौहाय थाबैनो हगारगोन फाइनाल जायोब्ला। नेनानै थादो लोगोफोर। थेंक इउ सै दै लोगोफोर।